Hello guys, welcome to my YouTube channel. Nonton kong YouTube channel barabai. Nonton siapa pinar bau gudam video lam helai. Nonton video kami sekarang nonton thumbnail batas nonton ni. Video bang thumbnail video ku without skip kalau macam saya jelas nalang dulu legapan ni nonton saya gudam video lam helai. Video ni jadi legapan mah dakli je Odalguriयाव मोनसे जाथाय जाना थांदोंमोन मे बर'जों हारसाजों हा सिखलायनाय ओमफ्राय बिनिनो मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों बे हाखौ हारसाफ्रा मोनमारखो ना बर'फ्रा मोनमारखो नोंथांमोननो बेनि थाखायनो नैबे भिडिअखौ लाना फैदों आरोना नोंथांमोना बै भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअजों भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना लोगोफोर बे भिडिअखौ आं दसे उनाव होगोन ओमफ्राय नोंथांमोनखौ आंनिफ्राय मोनसे गुरै खावलायनाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम ओमफ्राय बे मोनसे हाइप बाटोन दं लोगोफोर बे हाइप बाटोनाव सेरना हो आरोना बे हाइप बाटोनखौ सेरनो रोङाब्ला आं नोंथांनो खिथाहरनो कमेन्ट लिरग्रायाव थांनानैहाय मोनथाम ओरै आगसिजों ओरै स्लाइड खालामनांगौ आरोना मोनथाम थ्रि डट नुगोन आरोना ओमफ्राय ओरै सेरनानै गेजेर खन्दआव थायो बे हाइपआ ओरै बोनानै गेजेराव मोनगोन आरोना मोनसे बोबानो मोनगोन बे हाइपआव सेरना होबानो जाबाय आरोना हाइप पइन्ट हर जाहाथे आंनि भिडिअ जाहाथे गोबांथार मानसिनाव सहैनो हानाय बायदि जिखुनु जाया आं बारा जेबो बुंला आरोना लोगोफोर बेखिनियानो बुंनांगौआ ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ डाइरेक्ट नायदो हारसाफ्रा मोनमारखो ना बर'फ्रा मोनमारखो बे हानि दावराव जालायनाय भिडिअखौ नायना लाग्रोदो आरोना नै जोंनि सानस्रि महिला समिति नै बे आब'आ नै बेयावनो जन्म जानाय बेयावनो हाबा जानाय लोगोफोर जोंखौ सापर्ट खालाम बर' हारिनि फारसे जों दिनै सुजि बाग्रिबाबो जोंहा खाजोना रिसिप्ट दंखायो आरो जोंहा रेजिस्ट्रेसन दंखायो बेवहायनो जों जिखिखागोन 100% जिखिबायानो जोङो जिखिनायखौनो हमना ला माने बेखायनो रायजोफोराबो जोंनि फारसे डाउन खालामना खोथाखौ बुंहरनाङा जेसेबां हायो जोंनो हायोबा मोजां मटिभेसन हरबानो जाबाय खोथाफोरखौ मोजां बुंहरबानो जाबाय दे नै खामानि जागायगासिनो बर'फोरा जेनाखै दै नै न' लुखाबाय नोंथांमोना बै भिडिअखौ नुबाय ओमफ्राय बै भिडिअखौ नुयै समाव नोंथांमोना सानदोंमोन जानो हागौ जे हानि दावराव जालायनाया बोरै जाखो सोर मोनमारखो बेफोरबायदि सानदोंमोन जानो हागौ बेफोरबायदि भिडिअखौ नुफिनासै नालाय दावराव जानायखौल' नुदों जे हा सिखलायनाय गय बिफां बुखलायनायखौल' नुदोंमोन नालाय ओमफ्राय नोंथांमोना दा नुनानै मोनथिबाय बिथांमोननि हाया अलरेडि बिथांमोननि जोंनि बर'फोरनि नामावनो रेजिस्ट्रेसन जानानै दंखायो बिथांमोना दा न'बो लुबाय नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुनो हाखादों आरोना ओमफ्राय नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि भिडिअखौ माबायदि मोन्दों कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरो आरोना लोगोफोर जाहाथे आं बेफोरबायदिनो भिडिअ लाबोबाय थानांगौ ना दस्रा भिडिअ लाबोनांगौ नोंथांमोना कमेन्ट बक्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय भिडिअआ दिनैना बारा गोलाव जानाय नङा भिडिअखौ आं एसे गुसुङैबाबो लाबोबाय आरोना नोंथांमोननो जाहाथे नैबे जे दाख्लै जानाय जाथायनि सायाव मोजाङै मोनथिफिनो जाहाथे मोनथिफिनथों होननानै आंनि भिडिअखौ लाना फैनाय जादों ओमफ्राय भिडिअआ बेखिनियावनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब थाबाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव बाय